हेलो एभ्रिवान दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर। स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों आइना नायनाय बायदि। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि बयजोंबो जाखांफु सिनायजाहांनाय बिथां रातुल बसुमतारी बिथांजों लोगोसे सानस्रि आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सन्जिब बसुमतारी बिथां आरो लिरिक्स टनखौ होदों प्रिया नार्जारी आरो करिय'ग्राफ आरो एडिटिंखौ खालामदों रातुल बसुमतारी बिथां। स' लोगोफोर बे आइना नायनाय बायदि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमाव बे मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला आरबि प्रडाक्सन चेनेलाव बयबो थांनानै नायहैनो हासिगोन लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना बे आइना नायनाय बायदि अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बे मिउजिक भिडिअआ मैयासो रिलिज जानानै थांदों लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो बयबो बिथांनि आरबि प्रडाक्सन चेनेलखौ बयबो थांनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर। बिथांमोना बेनि चेनेलाव गोदान गोदान मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थायो बिथांमोना। स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान मिउजिक भिडिअ बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।